बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौ बाखनायग्रोनानै आरो नैथियाव जै मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। सासे गथ'खौ मोनसे फरायसालियाव दाखिल खालामबाय एबा मुं थिसनबाय आरो मुं थिसननाय लोगो लोगोनो बियो सासे फरायसा होननानै मोनथिजाबाय आरो जुदि फरायसा होननानै एबा फरायसा जाबायब्ला बिनि जिउआव आनजाद दङसै। आनजाद होनायनि उनावसो मोनसेनि उनावहाय बे गथ'आ उथ्रिलांबाय थासिगोन आरो जौगालांबाय थासिगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बै फरायनायनि जिथु आनजादनि बाथ्रा जों बयबो मोनथिगौ जे जोबथायाव आनजाद मोनसे जायो, बै आनजादखौ होब्लासो पास जायो। नाथाय अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसा नोंथांमोन, दिनै आङो बेबायदि मोनसे बाथ्रा लानानै फैदों। जोंनि जिउआव, आत्मिक जिउआव, ख्रिस्टियान जिउ खुंनायाव जोंनियावबो इसोरनिफ्राय आनजाद फैयो। येस अनजाग्राफोर, इसोरा जोंनो लागै आनजाद दोनो, नाथाय गोबां समावनो जोङो बैफोर आनजादफोरखौ मोनथिस्लाबा जे बियो थारैनो इसोरनिफ्राय फैनाय आनजाद होननानै गोबांफोरा सानफ्लाङा। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो मोनद' बाथ्रा, सोमोनांथाव बाथ्राखौ बुंनो नागिरदों। जि बाथ्राफोरा, जि जाथायफोरा नोंथांनि जिउआव जादोंब्ला नोंथांमोना हमदांनो हागोन, बुजिनो हागोन दि जे इसोरा थारैनो आनजाद लागासिनो दङ, आंनि जिउआव आनजाद लादों होननानै जों बयबो मोनथिगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां गोनांथि जागोन। जेरैहाय सासे फरायसाया आनजाद होनानै उथ्रिलाङो, थिग बेबायदिनो जोंनि जिउआव जिहेतु इसोरा आनजाद लादोंब्ला बै आनजादनि उनाव जोंहा माबा मोनसे दङ, जोंनियाव साबसिना फैगोन। नाथाय जों आनजादखौनो जुदि मोनथियाब्ला जों बोरै आनजाद लिरगोन? दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां बेसेन गोसा जागोन। स्किप खालामनो नाङा, जोबजासिम नायगोन जे थारैनो बे सोमोनांथाव जाथायफोरा नोंथांनि जिउआव जादोंब्ला नोंथाङा मोनथिनो हागोन दि जे इसोरा आंखौ आनजाद लादों होननानै नोंथाङा मोनथिगोन। दा बेयावखायनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ आंजों लोगोसे थांफाबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय जेन नोंथाङा जेन भिडिअखौ स्किप खालामा। दे अब्ला आंजों लोगोसे फैफादो, जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि जे बे सोमोनांथाव जाथायफोरा मा जायनि गेजेरजों जोङो इसोरा जे आनजाद लादों मोनथिगोन। दे अब्ला जों आवगायलांदोनि। सेथि एबा गिबि आनजादनि बाथ्रा बेनो जाबाय जिउआव हरखाबै खैफोदनि सम फैनाय आरो जेंनाफोर फैनाय। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिउआ सरासनस्रायै मोजां सोलिगासिनो दङ। जोंनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, थानाय, खामानि मावनाय, बेफार फालांगि, साख्रि मावनाय, गासैबो मोनफ्रोम बिसयाव जोंनि मोजां सोलिनाया सोलिगासिनो दङ। नाथाय बेबायदि सोलिनायनि गेजेरावनो हरखाबै जुदि गोबां जेंनाफोरा फैदोंब्ला, गोबां रोखोमनि खैफोदफोरा फैदोंब्ला साननानै लादो जे बियो मोनसे इसोरनि आनजाद लानायनि संकेत जागोन खोमा होननानै साननानै ला। मानोना प्रियफोर, बाइबेला जोंनो फोरोङोदि जे जोंनि जेंना खैफोद गासैबो बेफोरबो इसोरनि मोनसे मावथांखियाव थायो। जेरावहाय जाकुबनि 7:2-4 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं, आंनि बिदा फंबायफोर, जेब्ला नोंसोरनियाव बायदिसिना आनजादफोर सफैयो अब्ला नोंसोरो रंजा, मानोना नोंसोरो मिथिगौ नोंसोरनि फोथायनायनि आनजाद लाजानाया नोंसोरनो सैसोनो बोलो होयो। नोंसोरो जोबनायसिम सैसोनो नांथारगौ। असे मुङा मुंसेयावबो खहा जायालाबानो गोगो आरो राबथानाय जानो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, बे बोसोननि बुंनायनि ओंथिया बेनो दि जोंनियाव जि जेंनाफोर फैगोन, बै जेंनाफोरा जोंखौ केबल बाधा होनो, खहा खालामनो थाखाय नङा, नाथाय जोंनो खाबु होनो थाखाय बै जेंनाफोरा फैगोन। बे मोनसे बेबायदि सम जागोन जि समावहाय इसोरा नोंथांखौ, आंखौ, जों बयखौबो नायनो हास्थायोदि जे जोङो इसोरनि सायाव बैबायदि जेंनायावबो, बैबायदि खैफोदफोरावबो, प्रब्लेम्सफोराव माबायदि जोङो इसोरनि सायाव भरसा खालामनानै थायो, फोथायनानै थायो, बैखौ इसोरा बै प्रब्लेम्सफोरनि गेजेरजों एबा बै आनजादनि गेजेरजों नायो। जुदि नोंथांनि जिउआव हरखाबैनो गोब्राब समा जुदि जागायजेनोब्ला आरो बैबायदि समाव नों गावखौ हारसिं होननानै सानना लादोंब्ला, अब्लाना बुजिदो जे बियो जानो हागौ इसोरनि मोनसे आनजाद होननानै। बेबायदि समनि गेजेरजों, बेबायदि आनजादनि गेजेरजों इसोरा जोंखौ नायनो हास्थायोदि जे बेबायदि परिस्थितियाव जों इसोरखौ फोथायो ना फोथाया। आरो थारैनो जुदि बेबायदि समा नोंथांनियाव जादोंब्ला नोंथाङा इसोरनियाव भरसा खालामनाय, फोथायनायखौ गोख्रोङै लाखिगोन आरो अरायबो आरज खालामगोन आरो बाइबेलखौ अध्ययन खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला फैदो जोङो नैथि बाथ्रायाव। बेनो जाहैबाय इसोरनि नैथि आनजाद लानायनि संकेतनि बाथ्रा। बेनो जादों जाहैबाय आरजनि फिननायखौ गोबावजों मोननाय। अनजाग्रा प्रियफोर, जों सानफ्रोमबो इसोरनियाव आरज गाबो। जों गाव गावनि जेंनाफोर, खैफोदफोर, समयसाफोरखौ आरो जोंनि सिमांफोरखौ जोङो इसोरनिसिम
हरो एबा जों इसोरनो बुङो। नाथाय माब्लाबा जों जेसेबांखि आर'ज खालामा मानो जोंनि आर'ज खालामनायनि फिननायखौ जोङो गोख्रै एबा थाबै मोननो हाया। अब्लाना जों बैबायदि बेलायाव एबा बैबायदि समाव जोङो निराशा जायो आरो जोंनि गोसोआव मोनसे सोंलुआ फैयो जे थारैनो इसोरा आंनि आर'जखौ खोनासंमारदों ने होननानै गोसोआव मोनसे सोंलुआ फैयो। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि जानायाबो मोनसे इसोरनिफ्राय रोखा इंगित जानो हागौ दि इसोरा नोंथांखौ एबा जों बयखौबो आनजाद लागासिनो होननानै। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन गितफोरनि 27 नम्बरनि 14 सिरिया ओरैहाय बुङो, फोरबोनियाव बरसा खालामबाय थादो, गोहो खानानै नोङो गोसोखौ फोगोम, औ फोरबोनियाव बरसा खालामदो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा बेखौ नायनो हास्थायोदि जे नोंथाङा इसोरनि होनाय समखौ नेनानै दङना ना हरखाबै फोथायनायखौ खोमानानैसो लागोन, इसोरा बेखौ नायो। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलाव लिरथुम जानानै दोननाय हान्नानि जिउ जारिमिना बे बाथ्रायाव खाब जायो। हान्नाया सामुएलनि बिमामोन। सासे गथ' मोननो थाखाय हान्नाया बोसोर बोसोर आर'ज गाबदोंमोन आरो बे खामानिखौ मावनानै बियो मेंग्लियाखैमोन, बियो जेनाखैमोन। गोबाव बोसोरनि उनाव इसोरा बिनि आर'जनि फिननायखौ होबाय आरो इसोरा थारैनो बिनो सामुएलखौ गथायनानै होबाय। जुदि हान्नाया गेजेरावनो जेननानै थानाय मोनब्ला, आर'ज खालामालाबानो थानाय मोनब्ला, अब्लाना जानो हागौ बियो बोरनिफ्राय बन्सित जासिगौमोन। जुदि नोंथांनि आर'जनि फिननायखौ गोख्रै मोनाखैब्ला, अब्लाना नोंथांहा इसोरनि सायाव जि फोथायनाय दं बै फोथायनायखौ माब्लाबाबो खम जानो दाहो। अदेबानि हान्ना बायदि अरायबो आर'ज खालामफ्लेबाय था आरो इसोरनि सायाव फोथायनायखौ दोनबाय था। दानाब्ला फैदो थामथि बाथ्रा, थामथि इसोरनि आनजादनि संकेतनि बाथ्रा, बेनो जाबाय फुंबिलिनि 3 आरो 5 बाजिनि गेजेराव उन्दुनाया बायनाय एबा 3 बाजिनिफ्राय लानानै 5 बाजिनि गेजेराव सिरि मोननाय। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि उन्दुनाया जुदि फुंनि 3 बाजिनिफ्राय 5 बाजियाव जुदि गले गले गेवबाय थायोब्ला एबा सिरि मोनोब्ला, अब्लाना बेखौ साधारन जाथायसो एबा सरासनस्रा जाबाय थाग्रा जाथायसो होननानै साननानै लानो नाङा। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेल आरो आध्यात्मिक मेगनजों जेब्ला जोङो नायगोन, अब्लाना जोङो मोनथिनो हागोन दि गोबां दैदेनगिरिफोरा, गोबां बाइबेल पण्डितफोरा बुंदों दि बे समा स्पिरिचुवेल एक्टिभ जानायनि मोनसे सम होननानै। गोथार इसोरनि बोसोन गितफोर 119 नम्बरनि 147 सिरिया ओरैहाय बुङो, सान ओंखारनायनि सिगां नोंनिफ्राय हेफाजाब मोननो आङो नोंखौ गाबज्रियो, नोंनि समाय लानायाव आङो बरसा खालामो। बे गोथार बोसोना जोंनो बेखौ फोरोंदों दि जि फुंनि सम दङ, बे फुंनि समा आर'ज खालामनायनि थाखाय मोनसे गोथार सम। जुदि जोङो उन्दुनायनिफ्राय बे समाव सिरि मोनोब्ला, अब्लाना जोङो बे समखौ आर'जनि सम, हामबाय होनायनि सम, आत्मिक जौगानायनि सम, इसोरजों सावरायनायनि सम आरो बे खाबुखौ जोङो लानो हायो एबा लानो नांगौ। जों जुदि गले गले मोनफ्रोमबो हरावनो 3 बाजिनिफ्राय 5 बाजियाव जुदि जों सिरि मोनोब्ला, जों बुजिनांगोन, मानोना बे समा मोनसे बेबायदि सम जेरावहाय बयबो टेन्टनो मोजां मोनो, बयबो उन्दुनो मोजां मोनो, बिसनानिफ्राय सिखारनो मोजां मोना, उन्दुनायनिफ्राय सिखारनो मोजां मोना। नाथाय नोंथाङा आरो जों जुदि सिरि मोनगासिनो दङब्ला, बियो इसोरनि मोनसे आनजाद, जेरावहाय जि मोजां सम दङ बे समखौ इसोरनो होनो हायो ना हाया, बै मोनसे आनजाद। जेरावहाय जोङो नुनो मोनो सामुएलआ, अल्ड टेस्टामेन्टआव सामुएलखौ इसोरा हरनि समाव गाबज्रिदोंमोन जे सामुएल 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 होननानै, आरो खनथामाव सामुएलआ राव होदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै नोंथांनि जिउआवबो बै फुंखौ लानानै 3 बाजिनिफ्राय 5 बाजिनि जिथु सम दङ, बै समखौ लानानै इसोरा नोंथांखौ फोजादों जानांगौ जे बियो मोनसे नोंथांनि आनजाद आरो बै समखौ नोङो इसोरनो होनो हायो ना हाया, इसोरा बेखौ नायदों जानांगौ। बे मोनसे नोंनि थाखाय आनजाद जानो हागौ। दा बेवहाय जेब्लानो नोंथाङा बेबायदि जायो, नोंथाङा बे जानायखौ साधारन साननानै लानो नाङा, फुंनि समाव आं मानो सिरि मोनबाय थायो होननानै साननानै लानो नाङा। बेबायदि समखौ जेब्लानो मोनगोन, नोंथाङा लोगो लोगोनो सिखारनानै आर'ज खालामगोन। दे अब्ला जोङो ब्रैथि बाथ्रायाव थांदोनि। बे ब्रैथि आनजादानो जादों जाहैबाय हरखाबै सुथुर नुजानाय एबा हरखाबैनो सुथुर ओंखारनाय। जिउआव माब्लाबा जोङो जायखौ गोबां फोथायो, जायखौ जों आंगो होननानै सानो, बैसोर बायदियानो हरखाबै माब्लाबा जोंनि सुथुर जाब्रबो। आरो बेबायदि जानाया गोबां गिथावना जानो हागौ, आरो बेबायदि जानाया गोबां गोसोखौ साहोनो हागौ। बाइबेलाव जोङो जोसेफनि बाथ्राखौ मोननो हागोन, जेरावहाय गावनि आंगोफोरानो जोसेफखौ गुलामिनि थाखाय फानहरदोंमोन, दाहोनानि थाखाय फानदोंमोन। नाथाय जोबनायाव इसोरा बिखौ दैखोदोंमोन एबा गभर्नर खालामदोंमोन। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन लुकासनि 6:27 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो गावसोरनि बिसारुफोरखौ अन आरो जायफ्रा नोंसोरखौ सै खालामो बिसोरनि सायाव
गाहामखौ माव। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि जानाय जाथाया नोंनि आखल आखुनि आरो नों जे सासे निमाहा होनो हाग्रा नंगौना नङा बेनि आनजाद जानो हागौ। बेनिखायनो अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिउआव जेब्लानो जोंनि आंगोफोरानो जोंनि जुदि सुथुर जायोब्ला, जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, खुरमा बाहागिफोरा जुदि सुथुर जायोब्ला, नोंथांनि सुथुर जायोब्ला नोंथाङा निमाहा होनो नांगोन। मानोना नोंथाङा बेखौ बुजिनांगोन, मोनथिनांगोन बियो मोनसे आंनि थाखाय इसोरनिफ्राय फैनाय आनजादसो खोमा होननानै बुजिनांगोन। आरो जोङो अरायबो इसोरा बुंनाय, जिसुआ बुंनाय जि निमाहा होनांगौ, बै निमाहा होनांगौखौ जोङो दिन्थिनांगोन। दानाब्ला फैदो बाथि आनजादनि बाथ्रा। आरो बे बाथि आनजादनि संकेतनि बाथ्रायानो जादों जाहैबाय सिमाङाव रायथि जानाय आरो गोनांथि बोसोन मोननाय। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बाइबेलाव मोननो हादोंदि गोबां समाव इसोरा सिमांनि गेजेरजों गोबां मानसिफोरखौ लामा दिन्थिदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, थिग बेबायदिनो जोंनि जिउआव बबेबा सिमांखौ लानानै जों जुदि गले गले नुयोब्ला, जों जुदि सानफ्रोमबो नुगासिनो दङब्ला, बेबायदि सिमांफोरखौ जोङो साधारन सरासनस्रा सिमां होननानै साननानै लानो नाङा। जानो हागौ जोङो जोंनि जिउआव सिमाङाव जों नुदोंदि माबा मोनसे जेंनानिफ्राय सोरबाया जोंखौ सहाय होदों, जोंखौ हेफाजाब होदों, जोंखौ बासायदों। थिग बेबायदि रोखोमनि सिमांफोर नुनायनि गेजेरजों हयथ' इसोरा जोंनो मोनसे आनजादखौ होदों। दा बेनिखायनो जेब्ला नोंथाङा बेफोरबायदि गले सिमांफोरखौ नुबाय थागोन, अब्लाना नोंथाङा बेखौ स्पष्ट जादोंदि आंनि जिउआव मोनसे आनजादा फैदों होननानै, आरो इसोरा आंखौ बे आनजादनि गेजेरजों रैखाथि होनो नागिरदों होननानै नोंथाङा बुजिनानै लादो आरो लोगोसे आर'जखौ खालामदो। दे दानाब्ला जोङो थांदोनि जोबथा संकेतनि बाथ्रा एबा जोबथा आनजादनि बाथ्रा। बेनो जादों मोनसे अनजिमाखौनो गले नुनाय। मोनसे अनजिमाखौनो गले नुबाय थादों। बेबायदि नुनायाबो इसोरनिफ्राय मोनसे आनजाद जानो हागौ। बाइबेलाव गोबां जायगाफोरावनो अनजिमाखौ लानानै आलादा ओंथि बेखेवनायफोरखौ जोङो नुनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, जेरैहाय 7 नाम्बार, स्निनि बाथ्रा, जेरावहाय 7नि बाथ्रायानो जादों जाहैबाय इसोरा जिरायनायनि ओंथि, इसोरनि जाफुंसार, इसोरनि गासैबो जाफुंसारनायनि ओंथि। थिग बेबायदिनो गोबां बाथ्राफोर दङ, गोबां अनजिमाफोरबो दङ, जेरावहाय 666, जेरावहाय बिस्टखौ फोरमायो। थिग बेबायदिनो जे गोबां अनजिमाफोरखौ नोंथाङा जुदि गले नुबाय थादोंब्ला, जानो हागौ बेबो इसोरनिफ्राय मोनसे आनजाद। नाथाय मोनसे बाथ्राखौबो गोसोआव लाखिगोन अनजाग्रा प्रियफोर, जों जुदिও गले बबेबा अनजिमाखौ नुदों, बेनो जे सोरगोनिफ्राय संकेत, बेखौबो जों साननानै लाजाया। दा बेयावखायनो जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंनि साननाय हनाय गियानजों जों नायबिजिरनांगोन आरो जोङो सेथियावनो आर'ज खालामनांगोन आरो इसोरनिफ्राय बोलोखौ बिनो नांगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसार नायगिरि नोंथांमोन, जोंनि जिउआव गोबां रोखोमनि आनजादफोरा फैनो हागौ आरो बै आनजादफोरा गोबां समाव इसोरनिफ्राय जानोबो हागौ। दा बेयावहाय जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ थर खालामनो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों जिखिनि 6टा पइन्टखौ नायबाय, निस्सय नोंथांमोना एसेब्लाबो माबा मोनसेखौ सोलोंदों होननानै मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समफोराव आङो गोदान भिडिअ लानानै फैगोन। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावहाय जोंनि जिउआव, जोङो फरायनाय जिउआव जोंहा आनजाद दङब्ला, जोंनि आत्मिक जिउआवबो आनजाद दङ। थारैनो इसोरा जोंखौ आनजाद लायो। बेबायदि परिस्थितियावबो जों जेन इसोरनियाव फोथायनानै थाथाबबाय थानो हायो आरो अरायबो आर'जआव नांथाबनानै थागोन, बेखौनो मिजिंथिनानै आरो खावलायनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।